आं बड' राइटार्स एकाडेमिनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी एक्चुअली थांनाय जितु 2000 मायथाइनि जितु 27 जानुवारि जितु थामथि बर' आखर जालांबाय बिनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय जों जेब्ला सुक्ति जानायनि जितु माबाखौ दफाफोरखौ नुबाय बेखौनो जों जोबोद संखिनाय फैदों। ओमफ्राय थेवब्लाबो जों ओरै सानदोंमोन जे दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव जों गोबां गालाय गुजाय फैदों। खिन्थु जों सानो जे बे गालाय गुजाया जुदि मोनसे जानाय नङामोन जुदिहाय बिटिसि सुक्तिखौ बे थामथि सुक्तिखौ जुदि जोंनि आगोलनि जितु बिटिसि एलेखानि जितु एरिया बे जुदि एसेबो खहा जायाजासे माने सानजाहा गहपुरखौ लाफानानै सिमुलगुरिसिम जुदि फोलावनायमोनब्ला बेवहाय थारैनो जोंनि गेजेराव जेबो हेंथा गैयामोन। खिन्थु दा नुनो मोन्दों एक्चुअलि दा जोंनि बिटिसि एलेखाखौ जितु 6 सिड्युल आगुनि मोनखानाय बेखौ दानख'नानै गोबां गामि गोबां हयथ' माबाखौ दाननानै दा बेबायदि मोनसे बिटिआरखौ दाफिननाय बाथ्रा फैदों आरो बेखौ जों दा संखिखांदों। आरो बिनि थाखाय जों बड' राइटार्स एकाडेमि आसलथे जोङो दिदोमै बा जोबोद गोजोनै थानो हायाखै। बेखायनो जों बे गुबै जाहोनानो जादों जों पिआइएलआव सापर्ट होनाय बा पिआइएल होनाय जाहोना बेनो जे जोंनि जितु मोनखानाय 6 सिड्युल एरिया बिटिसि एरियाखौ दानख' थांनायाव जों जोबोद दुखु मोनदों। आं बे बिथिङाव बुंनो थांदों आसलथे बे मोनसे मा होनो बेखौ इउनिटारि सिस्टेम जायखौनो असमियाव एकिक नियम सानखान्थिजों बिथाङा बाथ्रा बुंबाय थादों। जोंखौ खोब दुखु मोनदों आसलथे बिथाङा बुंदों जिखुनु जायगायाव बुंदों जे माने गंनैसो एबा माखासे गामि दानख'नाय जुदि जों गोबां गामि मोनोब्ला जोंहा मा लकसान दं होनना बुंदों। बे खिन्थु बे जानो नाङा आसलथे। मानोना जोंनि बिटिसि एलेखाखौ 6 सिड्युलखौ एसेबो खहा खालामनाङा। बिथांमोना फोलावथों जों फोलावनो जोङो जोबोद सापर्ट दं। आरो दिनै जितु गहपुर एबा सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ सारिआलिनि जितु मानसिफ्रा गोबां हयथ' बिथांमोना गिनाय फैदों जे जों दा पिआइएल होनायनि गेजेरजों एबा माखासे मानसि बा बड' राइटार्स एकाडेमि हक जा सानसुमा मानगोनां सानसुमा बसुमतारीनि दैदेननायाव जा मानगोनां चन्द्रन ब्रह्मनि दैदेननायाव जितु पिआइएल होदों बेयाव गोबां खहा जागोन एबा बिथांमोना बिटिआरआव हाबस'नाय नङा बेबायदि मोनसे गिनाय फैदों। बे नंखाय बे गिना गैया। दा हयथ' जों जितु जों बिदों जे जों एकमात्र जोंनि गुबै दाबिया जादों मा जोंनि 6 सिड्युल एरिया जाहाथे एसेबो खहा जाया जों बिनि थाखाय जों पिआइएल होदों। पिआइएलआ जों बिखेखयै जाहाथे जोंनि बिटिसि एरिया एसेबो खहा जाया जों फोलावनायखौ जों 100% जों मदद दं आरो जों बेवहाय जोङो फुलि जों सापर्ट खालामगोन। आरो जों दा लक्ष्य खालामदों जे मुंसायगिरिफ्रा बिथांमोना पलिटिकेलसो बांसिन बारसोमनाय नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोना जुदि दफाफोरखौ मावफुंनो आरो गुबैयै सिमाखौ फोलावनायाव एबा सिमानि जेंनाखौ सुस्रांनानै स्र' खालामनानै बिथांमोना हयथ' मोनसे पलिटिक्सआव बारसोमब्ला मोजां जागौमोन। नाथाय बिथांमोना जेंनाखौ सुफुङाबासिनो दिनै पलिटिक्सआवसो नांथाबनाय नुनो मोन्दों। बेबो मोनसे जाहोन गालाय गुजाया। आरो बे खेथ्रआव आरो जों दासिम जों नोजोर थिदों जे मुंसायगिरिफ्रा खौसेथियै केन्द्र सरकार एबा जोंनि आसाम सरकार बिथांमोनखौ खौसेयै बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नारसिननाय जों नुनो मोनाखै। मा जाहोनाव नुनो मोनाखै आरो बेखौ मावफुंनो थाखाय बेखौ मावफुंनायनि जितु बिबानखौ दानि जितु बिटिआरनि बा एबा बिटिसिनि जितु चिफ गाहाय बिथां मानगोनां प्रमद बर'आ दैदेननांगौमोन। नाथाय बिथाङा बेखौ मावफुंनाय नुनो मोनाखै। আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে। 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰেই যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত। যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।